खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ खाम्फा बरगयारिया BPFनिफ्राय बिबान एंगारबाय। राजखान्थियारि गोदानै ज' जानायनि सानखांनाय सोमजिहोदों। BPFनि लेङाइ आफादगिरि आरो BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया 2 फेब्रुआरियाव दोलोनिफ्राय गावनि बिबान एंगारबाय। बिथाङा नेमखान्थि बायदियै BPF दैदेनगिरिनो गावनि बिबान एंगारनाय लाइजामखौ गथायदोंमोन, नाथाय गावनि थांनायनि गुबै जाहोनफोरखौ फोरमायनायनिफ्राय गोजानाव थायो। बिथांनि ओंखारनाया इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL आव जाथावना सोलायनायनि बागै सानखांनाय सोमजिहोदों। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारीनो लिरनाय गावनि बिबान एंगारनाय लाइजामाव बरगयारिया बुंदों, आं बेनि गेजेरजों लेङाइ आफादगिरिजों लोगोसे BPFनि गुदि सोद्रोमानिफ्राय दोलोनि हाबाफारिफोराव गोख्रोङै बाहागो लानो हायैखौ मुंख'नानै आंनि बिबान एंगारदों। थांनाय 20 बोसोर गुबुन बिबाननि गेजेरजों सुबुंफोरखौ सिबिनो खाबु होनायनि थाखाय आं नोंथांमोननि गासै BPFनि दैदेनगिरिफोर आरो मोजां हास्थायग्राफोरनिसिम साबायखर बावहरो। आं फोथायो दि नोंथांनि आखा-फाखा दैदेननायाव पार्टीआ जौगालांबाय थागोन आरो सुबुंफोरनि लुबैनायफोरखौ आबुं खालामगोन। नैथि खौराङाव दङ अमित शाहआ क'क्राझाराव एबसुनि 57थि मिरु जथुम्मायाव बाहागो लागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ 57थि मिरुआरि जथुम्माखौ 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम क'क्राझार जिल्लानि दतमानि बर'फा फोथाराव खुंफुंगोन। बे सानब्रैनि हाबाफारिया बर' हारिजों सोमोन्दो थानाय गोनांथार जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मुंदांखा दैदेनगिरिफोर, खान्थि बानायग्राफोर आरो फरायसा थान्दैफोरखौ ज' खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। जथुम्मानि थाखाय मोनसे फालिथायारि बिथा खुन्थिया रबिबाराव दोरोङारि बर' नेमखान्थिफोरजों गायसननाय जादोंमोन। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, आसाम केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, MLA जुरन बसुमतारी आरो BTCनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बे जथुम्मायाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे हायुंआरि आरो ओनसोलारि दैदेनगिरिफोरखौ गोसो बोनो हागौ होनना साननाय जादों। बिसोरनि बाहागो लानाया सावरायनायनि गोनांथिखौ नोजोर होयो, जाय बर' हारिनि थाखाय बिथांखिफोर आरो जौगालु मावखान्थिफोरखौ महर होगोन। एजेन्डायाव थानाय गाहाय आयदाफोरा जाबाय गुन गोनां सोलोंथाइखौ बांहोनाय आरो सोलोंथाइनि बिजों महरै बर' रावखौ हेफाजाब होनाय, बर' हारिमु, आरिमु आरो थुनलाइखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनाय, बर' सुबुंफोरनि समाजारि रांखान्थियारि थासारिखौ जौगाहोनाय, बियाब दाफामफिननाय आरो गामिखौ सोफादेरनायजों लोगोसे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRखौ फेहेरनाय, BTRनि थाखाय बांसिन खुंथायारि गोहो नागिरनाय। आफादनि इयुननि हाबाफारिफोरखौ दैदेननो थाखाय जथुम्मायाव मोनसे गोदान एबसु मिरु आफादबो दानाय जागोन। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दतमा जथुमखौ मोनसे जारिमिनारि हाबाफारि होनना बरनायना होयो, जाय सोलोंथाइ, रांखान्थि जौगानाय, हानि मोनथाय आरो हारिमुआरि रैखाथिनि सायाव बिथांखिफोरखौ गोहोम खोख्लैनायाव बिनि बिफावनि सायाव गोसो होयो। नुजाथिनायाव गाहाय बाहागोआरिफोरजों बे जथुम्माया सुबुं समाजनि गोनांथार सान्नायफोरखौ सुस्रांनो आरो गोहो होनाय आरो दावगानायनि लामाखौ गेवलांहोनो थाखाय मोनसे गाहाय जौसां महरै खामानि मावगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ डाइरेक्टरेट जेनेरेल रिसेटेलमेन्टआ 7 फेब्रुआरियाव गुवाहाटीआव साख्रि मेला खुंगोन। रैखाथि बिफाननि डाइरेक्टरेट जेनेरेल रिसेटलमेन्ट DGRआ 7 फेब्रुआरियाव गुवाहाटीआव मोनसे बारग' रौनियाफोरनि साख्रि मेला खुंगोन। ब्रह्मपुत्र हल्ट नारंगी मिलिटारि स्टेशनाव खुंजानाय साख्रि मेलानि थांखिया साख्रि नागिरग्राफोर आरो साख्रि होग्राफोरखौ फोनांजाबनाय, जाय बारग' रौनियाफोरनो नैथि खाबु होयो। गासैबो बारग' रौनियाफोरनि थाखाय रेबथुमनाया फुंनि 7 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम हाबाफारि थावनियाव जागोन। रेबथुमनो थाखाय ESMआ गावसोरनि ESM सिनायथि कार्ड आरो गोदानसिन CV एबा बाय'डेटानि मोनबा कपिफोरखौ मोनसे सावगारिजों लाबोनांगौ। ESM साख्रि नागिरग्राफोरा गोबां साख्रिनि खाबुफोर आरो जेंना गैयै थिसननाय बिखान्थिफोरसिम सौहैनो हागोन।
गुबुन गुबुन कर्परेटफोरा मोगा-मोगि स्क्रिन खालामगोन आरो उनाव गागि नायदिंगिरिफोर, गेजेर गागि थाखोनि सामलायगिरिफोरनिफ्राय लानानै सोलोआरि सानथांखि बानायग्राफोर आरो मावथांखि दिथागिरिफोरसिम थिसनथाइफोराव ESMखौ थिसनगोन। ब्रैथि खौराङाव दङ बङाइगावआव मरेल पुलिसनि जाथायनि खौरां मोन्दों, 2 जोखोम। मरेल पुलिसिंनि मोनसे सोमोनांथाव जाथायाव आसामनि बङाइगाव जिल्लानि बयथामारिनि सिङाव थानाय तालगुरि गामियाव 2 मटर साइकेल सालायगिरिखौ माखासे लाइमोनफोरा गाज्रियै गाग्लोबदों। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला नजमुल हक आरो गुबुन सासे लाइमोना बहलपुरनिफ्राय ढाकनाबारियाव न' फारसे फैफिनगासिनो दंमोन। रिपर्टफोरनि बायदिब्ला खहा जानांनायफोरा गोरोन्थियै तालगुरिनि हायुङारि राजा लामायाव दोननाय मोनसे ड्रामखौ सौग्रावदोंमोन, जायखौ गोख्रै खारनाय गारिफोरखौ लासै खालामनो थाखाय बाहायनाय जादोंमोन। जेब्ला बिथांमोनहा गोग्लैनाय ड्रामखौ दैखांनो नाजादोंमोन अब्ला तालगुरिनि 4निफ्राय 5 लाइमोनफोरनि मोनसे हानजाया जेबो थुलुंगा होआजासे बिसोरखौ गाग्लोबदोंमोन। गाग्लोबग्राफोरा खारखोमानायाव जाफुंसार जानायनि सिगां 2 सुबुंखौ गाज्रियै बुदोंमोन। गोब्राब जखम जानाय नजमुल हकआ आथिखालाव बयथामारि मडेल देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। गाग्लोबजाग्राफोरनि गेजेराव सासेखौ तालगुरि गामिनि थागिरि तारदु बर्मन होनना सिनायथि होदों। बे जाथाया ओनसोलाव मरेल पुलिसनि बांलांनाय खैफोदनि सायाव जिंगा सिखांदों। जायगानि बिबानगिरिफोरनो खौरां होनाय जादों आरो दायनिगिरिफोरखौ साजा होनो थाखाय नायबिजिरनाय जागायगोन होनना साननाय जादों। 5थि खौराङाव दङ क्रिकेट रोंग'थिखौ जोथोन लानायनि थाखाय आसाम क्रिकेटनि गोख्रों दैदेनगिरि नबब आलीखौ मानब मित्र बिमुंजों मान बावनाय जादों। बैसोगोरा क्रिकेट कच नबब आलीखौ छत्रीबारिनि बकुलबनआव मोनसे फोरबोआव मानगोनां मानब मित्र बिमुंजों मान बावनाय जादोंमोन। बे बान्थाया आसाम क्रिकेटनि थाखाय बिथांनि 4 जिथाइनि बावसोमनायखौ गनायथि होदोंमन। बे हाबाफारिया सोलोंथायारि जतीन्द्र चन्द्र नाथनि 94थि जोनोम सानखौ फालिदोंमोन। फरायसंगिरि प्रफेसार अमरज्योति चौधुरीया मान बावदोंमोन। फारसेथिं लेफ्टिनेन्ट जेनेरेल प्रणब भरालीया जर'खा आलासि महरै नुजाथिदोंमोन। आलीया भारतनि सिनियर टीमआव आसामनि गिबिसिन हौवा क्रिकेटार रियान परागजों लोगोसे 50निबो बांसिन रणजी गेलेगिरिफोरखौ बोसोन होदोंमोन। BCCIनि नेहाथारि देबजित सयकियाया मोनसे भिडिअ' मेसेजआव बिथांनि बिहोमाफोरखौ बाख्नायदोंमोन। आसामनि क्रिकेटनि इयुनखौ महर होनायाव आलीनि गोबां बिफावखौ फालिनानै गेदेमा सुबुंफोर, बारग' गेलेगिरिफोर आरो क्रिकेट मोजां मोनग्राफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। 6थि खौराङाव दङ बिजनी नोगोर खुंथायनि लेङाइ मेयर जतीन्द्र प्रसाद सरकारा BJPखौ एंगारबाय। बिजनी नोगोर खुंथायनि लेङाइ मेयर जतीन्द्र प्रसाद सरकारा गेरुवा दोलोजों गोसो बायदों। चिरां जिल्लानि बिजनी सहरनि सासे BJP मावथि आरो आथिखालाव चिरां जिल्लानि बिजनी नोगोर खुंथायनि लेङाइ मेयर जतीन्द्र प्रसाद सरकारा BJP दोलोखौ आफादारि महरै गोख्रों खालामग्रा गोजाम मावथिया दा दोलोनि फ्ल'रआव ओंथि गैयै जाबाय होनना अजद दैखांनानै BJPखौ नागारबाय। खौरां मेलाव जतीन्द्र प्रसाद सरकारा BJPनि सायाव दुखु फोरमायो आरो बुंदोंमोन दि थांनाय 2008 मायथाइनिफ्रायनो BJPआ गाज्रि सानफोराव दोलोनि थाखाय गोसो होनानै खामानि मावगासिनो दं। जतीन्द्र प्रसाद सरकारा बुंदोंमोन दि सिगाङाव BJP दोलोहा मोनसे खान्थियारि मडेल दंमोन, नाथाय दानि BJPहा जेबो खान्थि आरो सानथौ गैया। दा BJPआ बेनि मुङावल' मोनसे दोलो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।